आं नोंथांमोनखौ खावलायदों बेबायदि रायलाय जाया बेबायदि रायलायोबा जोंखौ मालाया गाज्रि बुंगोन जों जाहैबाय रायजो राजाफोरनि गोबां मिजिंखौ लानानै आसाम बिधान सभायाव जोङो सोद्रोमा हिसाबै बेवहाय फैदों आरो आसामनि थाखाय आसामनि रायजो राजानि थाखाय जोङो मा मावनांगौ मा मावनाङा बिनि सायाव बिखान्थि बे बिधान सभायावनो लानांगौ जों जुदि फिसा फिसा बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जाबाय थायोब्ला जोंखौ माब्लाबाबो रायजो राजाया फोथायनाय नङा आरो जों माब्लाबाबो रायजो राजानि थाखाय बिसिनि मिजिंखौ सुफुंनो हाथाव होननानै गनायथि मोननाय नङा ओंखायनो आं बयखौबो खावलायदों फिसा फिसा खोथाखौ नांलाय खमलाय जानो नाङा जुदि बुजानाय कानत लगाइल अসমীয়া আৰু ইংলিছত চলি আছে মই কোৱা কথাটো সবটোৱে তো মই কৈ আছো কুৱেশ্যন আৱাৰত MLA সকলে যিকোনো কুৱেশ্যন যেটো মূল প্ৰশ্নৰ লগত জড়িত হেতু প্ৰশ্ন কৰিব পাৰে ইয়াৰ পিছত মন্ত্ৰী ডাঙৰীয়াও হেতু লৈ ফালে উত্তৰ দিব পাৰে সেই উত্তৰৰ ওপৰত আৰু প্ৰশ্ন হ'ব নোৱাৰে